उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सासे मोजां मोननाय हिन्जावसा दंमोन। आंनि बुदिया बायसिगोन आरो न'आव थांनानै बुसिहैनाय बेमाराथ' जाबाय माथो खालामबावनो। गासिबो गोदोनि खोथाफोरखौ जों खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय। बे समाव आङो जाय सुबुङा जोंनि बर' समाजनि थाखाय गोलाव सम बर' समाजनि जौगानाय आरो बर' समाजनि गोग्गो आरो सैथो मोनथाय बेफोरनि सायाव जुजिबोनानै बर'नि गेजेराव गोबाव सम बर' सुबुंनि खामानि मावनानै बर' समाजखौ आगानसे आग बारायनायाव मदद होबोनाय सासे गेदेमा बिथांखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों बा बिथांनि जायगानि बा बर'फोरनि गोदोनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय सोंनानै मोननाय बायदिब्ला बिथाङा सासे सैथो आरो गोथार जे बर' समाजखौ मोजाङै अनग्रा आरो बर' समाजनि थाखाय जिउ बावनो ओंखारबोनाय सासे सुबुंमोन। दा बिथांनि जिहेथु नोरजिया देहा समाव जोङो बिथांजों माखासे बाथ्रा सावरायनो नागिरदों आरो बिथांनि जे देहानि जि थासारि बिथांनि देहानि थासारिफोरखौबो जों नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिगोन। थारैनो बिथाङा साननैसो सिगांनिफ्रायनो जिहेतु देहायाव बेराम जानानै बिथाङा सिकित्सा लाबाय दङ आरो बे समाव दा बिथांनि देहानि जे बेरामा मा अबस्थायाव दङ बेखौ जों मिथिगोन। जोङो देहाया बेबायदि बिनि गेजेरजों दिनै बे सारखौ आरो गेदेमाखौ दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै गांसे आर'नाइजों बे समाव बरायग्रोनो नागिरदों। गोजोननाय थाबाय। दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै गांसे आर'नाइजों मान बावदों बा बरायदों। बे समाव देहानि सोमोन्दै जों सावरायलांग्रोखानोसै आरो बिनि सिगां रायजोफोरखौ माबा मोनसे खावलायग्रोनो दङबा खावलायग्रोजागोन आरो बिनि सिगाव आं बेमार थासारिफोरनि सायाव एसे सावरायनो लुबैदों आरो। धन्यबाद। गोजोन्थों। अरुण ब्रह्म इउटुब चेनेल नोंथांनि इउटुब चेनेल ना आंनि बे अलखद थासारि समाव आंखौदि खबर लादों नोंथांनि चेनेला, बेनि थाखाय नोंथांखौ आरो नोंथांनि चेनेलनि मानसिफोरखौ आङो साबायखर होयो आरो गोजोनग्लाय होयो। बेमाराथ' जाबाय माथो खालामबावनो। ओरैनो दा जाजेननायनिफ्राय दा माबायदि रिजाल्टआ एसे? जाजेननायनिफ्राय दा एसे 10% इमप्रुभ जादों बादिखौ आं मोनदों। दा एसेबाबो मोजाङाव फैदों आरो 10% इमप्रुभ जादों आरो बेमारनि सायाव जों मिथिबाय। दा ओरैनो गोदोनि जिथु मावबोनाय बेफोराव जिथु आद्रा थानायबो थानो हागौ साननायफोर, थारैनो बेखौ दानि फैबाय थानाय लाइमोनफोरखौ मावनो थाखाय माखासे बिथोन होगोन जाहाथे नोंथाङा सासे मैखोम बर' हारिनि थाखाय खामानि मावबोनाय निस्सय माबा मोनसे थालांदों नोंनि आसा, बेखौ गिबियाव फोरमायनो थाखाय खावलायबाय। मानसिनि जिबनाव मावनो गोनां द्लाम थायो, जोबनो गैयि। जेरै अख्राङा रुगुं गैया, मानसिनि जिउआव मावनो गोनां अनेक थायो, उन्दै गिदिर बेखौ मावजोबलांनो हाया। दा आं मावनो गोसो दंब्लाबो आंखौ अबंलावरिया होबथा खालामबाय। बिनि उनाव जोबथा देरसिन बेरामखौ जाबसिननानै होबाय। दा एसे आं मावनो गोसो दंब्लाबो आं मावनो हाला, खुगाल'सै। आसा दंमोन अनेक आरो मावबावनो, दा बे आंनि खाफालनि खोथासै। बे आरोना ओरैनो नोंनि जिहेथु लोगो हिसाबै गिबि लोगो मोनजेननानै समाजाव खामानि मावनाया सोरमोन? बिदिनो हमना ला गामिनिफ्राय लानानै समाजनि खामानि मावजेननाय, आफादफ्राव बाहागो लाजेननायाव सोरमोन आरो सोरखौ नों दा बांसिनै गोसोखाङो? पार्टिकुलार सोरबा सासेखौल' गोसोखांनायनि माबा गैया, गोबां दङ। आं उन्दैनिफ्रायनो 1970
क्लास 8आव फरायनायनिफ्रायनो बोरैबा ससियेल वार्कार हिसाबै इनभल्भ जाफ्रांदों। बेनि उनाव रमान स्क्रिप्ट फैबाय 1974-75 बे समाव आङो हायार सेकेन्डारि सेकेन्ड इयाराव फाइनाल इयार। बै समाव जोंनि समाव पिइउ होनना बुङोमोन। पिअ प्रि इउनिभार्सिटि तेजपुर कलेजाव। बे रमान स्क्रिप्टआव जोङो डिस्ट्रिक्ट लिडारमोन सासे स्ट्रं वार्कार आरो एग्जिकिउटिभ मेम्बारमोन। बे समाव जों अनेक आन्दलननि गेजेरजों थाफानानै अनेक खामानि मावनायाव बांसिनै सोर लोगो मोनदों? गभर्नमेन्टजों जों साजा मोनदों, जेल जादों। बेनिफ्राय अनेक खोथा जों सोलोंदों। बेहाय अनेक सेक्रिफाइस खालामदों। साहित्य सभा आरो एक्सन कमिटि होननाय मोनसे दादोंमोन। दा साहित्य सभा एक्सन कमिटिनि गेजेरजों रमान स्क्रिप्ट आन्दलना जादों। बेहाय फार्स्ट मार्टियार जादों अमलाराम बर', शिबराम बर' बरपेटानि। बिसोर बबे आफादजों? बे जोंनि रायजोमोन ना? बे समावथ' आरो आफाद गैयामोन मोननै मोनथाम। एलपि स्कुलनिफ्रायनो एखे इउनिभार्सिटि 90 बोसोर बैसोसिम एखे हुलु हुला बयबो बारसोमजोबदोंमोन। रमान स्क्रिप्ट आन्दलनखौ देरसिन आन्दलन गैया बर'नि गेजेराव। दानि खालामदोंब्ला पार्टलि बबेबा मोनसे अर्गानाइजेसना खालामदों, बबेबा थाथ'दों। बिसिनाबा गिदिर जादों, खिन्थु जोंनि बादि हाग्रा बंग्रा न'आव थांनानै बुसिहैनाय, सालगान्दै बुसिनाय, दाउ अमा लाबोनाय पुलिसफ्रा दैखराव मुलि होनानै गारबोनाय, भुमका बायदि जायगायाव गेंरेप खालामदों। भुमकायाव, फुलुं साफरियाव बिहुराम बर'खौ बुथारदों पुलिसफ्रा। बिदिनो अनेक एट्रसिटिस, पुलिस एट्रसिटिस, सिआरपि एट्रसिटिस, आर्मि फोलाना होदोंमोन शरद सिंह चिफ मिनिस्टार। बे समाव हितेश्वर शइकिया स्टेट हम मिनिस्टार। बिसोर इच्छा मथे बर' जातिखौ बुख्रेबदों, फोजोबनायनि थांखिसो लानायमोन आरो बिसोर। आरो बे समावनो साइमultaneously पेरेलेल भाबै उदयाचल आन्दलनाबो ओरैबायदि गोजौआव सौहैदों चरन नार्जारिनि दैदेननायाव। चरन नार्जारि, प्रसेनजित ब्रह्म, रुपनाथ ब्रह्मनि फिसाला। प्रसेनजित ब्रह्मआ रुपनाथ ब्रह्मनि फिसाला। 9 बार मेट्रिक फेल बियो। हाथाय बायलायजासे बे इंराजि बुंनो हायो। प्रसेनजित ब्रह्म, रुपनाथ ब्रह्मनि फिसाला 9 बार मेट्रिक फेल। बेखौ गपिनाथ बरदलैया बुंदोंमोन सानसेखालि, ब्रह्म नोंथांनि फिसालाखौ माबा मोनसे खालामसै नामा? है ना आंहा बदनाम जागोन होननानै। मा माने साख्रि पास खालामनोसैमोन आरो। मेट्रिक पास खालामसै। गपिनाथ बरदलैया होमबा मिनिस्टार, चिफ मिनिस्टार। बै समनि खोथा। ओमफ्राय पास खालामनो नागिरनायखौ नाङा, बदनाम जागोन। बेखौ चरन नार्जारि, समर ब्रह्ममोना जोंनो खिथालांदों। समर ब्रह्म चौधुरिया रुपनाथ ब्रह्मनि बिजामादै। शरद ब्रह्म, समर ब्रह्म चौधुरि। नोंसोर जन्मआनो जायाखै, जों मावनायखौ रिकगनिसन होआ। रायलायलांलै समर ब्रह्म चौधुरि। गोदोनियालाय माब्रा बेफोरखौ बावगारजोबनांगौ बिदि बुंग्रासो। जों मावनायनि जारिमिनखौ नोंसोर मिथियाबा गाबोन मा आन्दलन खालामगोन नोंसोरलाय? बिदि थिग नङा। जोंखौथ' मानसि होननानै गयनोखौनो खालामा दानि जेनेरेसनाव। नुवाखैबो नालाय, लेखाबो फराया, सोर मा मावदों। सानसुमा फैब्ला सानसुमा बोराय फैदों नालाय। बे समाव पिटिसिमोन उदयाचल नगरा, उदयाचल। पिटिसिया प्लेन्स ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम। बेनि प्रेसिडेन्टआ बिरुचन्द्र मिसिं, भाइस प्रेसिडेन्टआ समर ब्रह्म चौधुरि, जेनेरेल सेक्रेटारिया चरन नार्जारि, एसिस्टेन्ट सेक्रेटारिया माबा बिनय कुंगर बसुमतारी, लेफ्टेनेन्ट। ओमफ्राय जों तेजपुरनि कमल बसुमतारी, बिमल ब्रह्म गयारि, ललित बर',
M.L.A बिसोरो सोर सोरनि नामखौ गोसोआव दंब्ला रायजो बिनाय हिसाबैबा पिटिसिनि मानसिखौ गोसोखांनांगौ। पिटिसि बर'नि संग्रामनि खुन्थिया आरो फाउन्डेसनखौ पिटिसि बिसोर गायसनलांदों। पिटिसिया पिटिसि पिले पि पिटिसि ओमफ्राय बिसोर 1978 गलाब बरबरा जनता पार्टिजों लोगो नांनानै गभर्नमेन्टआव हाबबाय। उदयासरखौ गारबाय। नै बाहाय जोंखांजोब्बाय। पिटिसिया प्रग्रेसिभ पिटिसियाबो गावबाय। इयं पिटिसि गावबाय। इउटिनेल जाबाय। UNLA मिसिं बड'लेण्ड नागारलायबाय। आं सर्टकाट बुंनोसै। दे सर्टकाट बिसोरखौ जों खौसे खालामनो नाजादोंमोन हायाखिसै। मिसिंखौबो गासिखौबो जिखुनु जनजाति ट्राइबेल आन्दलन खालामफिननांगौ। नोंसोर बिदि गावस्राबाय थानो ना। 1967 बे आदर्शखौ लानानै दाना होदोंमोन। बुजिबाय? 1967 आसाम आरो नर्थ इस्टखौ रिअर्गानाइज खालामनांगौ होननानै इन्दिरा गान्धीया डिक्लेयार होदोंमोन। दा नों गोदान फिसा फिसा बोफ्लेनानै रायजो नै बाहायसो सिरि मोननानै सरन मोना बै समनि सेंग्राफ्रा एबसुखौबो दाबाय पिटिसिखौबो दाबाय। एबसुआ दाना होदों बै समनि एबसुआ ओमफ्राय एबसु जाबाय। नोंसोर रायजो बिदो जों स्टुडेन्ट हिसाबै सापर्ट खालामो। अरिजिनेल मट'आ आदर्श बेसोमोन। ओंखायनो एबसुजों बे समाव बेसे बैसोनिमोन सारा? नोङो बेसे बैसोसोनि सारा? आङो बैसो खोन्था। आङो माबाबाय मेट्रिक सेंग्रा जागा एकदम। बेनिफ्राय कलेजाव फैबाय। रमान सिख्ला आन्दलन बे समावथ' नों बाहागो लाबाय होमबा? लादों। जों पिटिसिनि सापर्टारमोन। पिटिसिनि सापर्टार। ओमफ्राय एबसुनि एक्टिभ वार्कार। आं तेजपुर आनसलिकनिबो जेनेरेल सेक्रेटारि जादों। 75, 76, 77 रौथावबो जादों। दा बे हिसाबै 78 इलेक्सनाव जनता पार्टिजों लोगो नांनानै पिटिसिया दानि जेनेबा प्रमद बर'आ एलायन्सआव थानाय बायदि दा बिसोर बिदिनो थाबाय। समरा मन्त्रि जाबाय फरेस्ट मिनिस्टार। बे समाव बै रेंमा दैमायाव नागालेण्डआव मानिबा गन्दगलाव 200 जन दानस' जादों। बर' नागाफोरजों बर'फ्रा सिमायाव। बाहाय समरमा चौधुरिया फरेस्ट मिनिस्टार जानानै आसामनि कुइसननि एन्साराव मा बुंखो बियो 9 जनल' थैदों। 79नि खोथा बियो। 200 जनाव 9 जनल' हिसाब थगायबाय। बे बबे जायगानिमोन? बे जायगानि बे नागालेण्ड बर्डार थाहैनाय। ओमफ्राय जोङो बे समाव एबसुनिफ्राय रिएक्सन होदों स्टेटमेन्ट 79। बे समाव आं भाइस प्रेसिडेन्टलाय सन्तला बसुमतारी प्रेसिडेन्टमोन। माबानि सेन्ट्रेलनि भाइस प्रेसिडेन्ट सन्तला प्रेसिडेन्टमोन। सन्तला रिएक्ट खालामबाय। बिसा खोथा बेयो 200 जननि बारा थैदों। जों नायदों थांनानै जि जोम होबोदों एबसुआ 79नि खोथा। 79 बे समाव आंहा फिसालाफ्रा जोनोम मोनजायाखै। बेबादि दा नोंनि कुइसनानो बेसोमोन जे सोर सोरखौ गोसोखाङो। बेनि उनाव जोङो बिसोरजों जानाय नंला होननानै जोङो एबसुआ रायज्लायनानै उपेन ब्रह्म जों ज' गारला बाथा बोसोन सोमला बसुमतारी बलिराम बर' अन्थाइगोरा बड'सा देबनाथ बसुमतारी बिदिनो बै समनि जोंनि गागि लिडार एबसुनि लिडारफ्रा बे समाव आं प्रेसिडेन्ट जाबाय 83 नोङो धुमधुमाव जानाय नंला जोंनि एबसुआनो डाइरेक्ट आन्दलन खालामसै होननानै जों डिसिसन लाबाय। नोंबा एबसुआव? आं एबसुनि प्रेसिडेन्टब्रा 83 धमधमा हाइ स्कुलाव आङो प्रेसिडेन्ट जायो। बिनि आगोल स्पिकार, बिनि आगोल भाइस प्रेसिडेन्ट। कन्टिनिउ दिनैसिम आनरेस्ट। बेनिफ्राय धमधमाव प्रेसिडेन्ट जानानै सानसुमा सेक्रेटारि जाबाय। बिदिनो सेपारेट स्टेट नांगौनि डिसिसन लाबाय।
ओमफ्राय 86आव कनफारेन्स जाबाय आंनि टार्मिनेटेड कनफारेन्स आंनि बडिया बायसिगोन आरो बेवहाय आङो रौतायाव लाबोबाय दा बे समाव उपेना साख्रि मोननानै दं इनकाम टेक्स अफिसनि इन्सपेक्टर बेखौ 1.5 मासनि आगोल कनफारेन्स जागोन 1.5 मासनि आगोल लेंना लायनाय नागकाटापुखुरि सिलपुखुरियाव बे फैथारलामोन बेखौ हाइलाइट खालामो ओमफ्राय आंखौ परथा गांसे जाहोबाय बियो गाहायाव दखानाव लाबोनानै बिराद गोबाव बुजायबाय आं नोङो जोंखौ गोदो एक्जिकिउटिभ मेम्बार भाइस प्रेसिडेन्ट जानानै गिदिर गिदिर खोथा बुंबाय दा आन्दलनखौ सोर लिडारशिप लानांगौ सानसुमा जाहाजजों एसे गोबाव थानो हाया मोननै टार्मस थाबाय जों गथ' गथायनि बिफा जाबाय जों गतिके जोंनि उनाव जुदि आन्दलन खालामनायनि लिडारफ्रा नोंल' आरो आन्दलन खालामनो नांला बड'लेण्डखौ नांला होननांगौब्ला जानला मोनलाबो जानो हागौ बेखौ सेन्टिमेन्ट ग्र' खालामबाय आं दे थांनोसै होननानै बेखौ खालामबाय अरुन ब्रह्म सेक्रेटारि आंनो लाबोनाय आरो उपेन ब्रह्मखौ दा सोरखौनो सोनाय होयो मानसिफ्रा नोंसोर बुंगोन बोराया गाव क्लेम खालामना लालायबायलै होननानै बेथ' जारिमिन बेखायनो बेखौ रावबो काउन्टार होनो हाया बे दा लेंना लायामोनब्ला फैगोन ना फैयामोन बे डाउटफुल बे मोनसे खोथा बुंदों नोंसोर लिड लालांबावदोब्रा आंथ' दंसै आं एसे मोजाङै रायजो जानोसै ओरैसो आरो साख्रि मोनबाय जेब्ला उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सासे मोजां मोननाय हिन्जावसा दंमोन आन्दलननि समाव दरं कलेजाव फरायनाय नामखौ आं बुंला बे ओरैबायदि नेग्लेक्ट खालामबाय देगाव सिलिं खामफ्लाय गैयि मानसिनाव आं थाङा बालायराम बर'जों आंजों नायनायनो बाखि आस्थामसोनो बे आवाजखौ खोनाय लोगो लोगो जों थाङाखिसै बे दिननिफ्राय बे सिरुकुमार जानानै थानायनि मोनसे थांखिखौ लानाय बायदि जादों ओमफ्राय बे हिन्जावसाया सासे MBBS जों हाबा जाहैनायसै उदालगुरियाव दाबो दं रिटायार जाबाय दं डाक्टारमोन उपेननि ट्रेजेडिया बिदिनो आराम्भ जाबोदों ओमफ्राय जों बेखौ प्रेसिडेन्ट बानायबाय केन्सार जाबाय 90आव दुब्ला थैबाय 90आव बे समाव जों BPC दादों बड' पिपल्स एक्सन कमिटि बोराय बेन्थ रायजो राजाखौ लोगो नांनानै आन्दलन खालामफानाय बिनि आं फाउन्डार आं प्रेसिडेन्ट बेनि थांखिया मामोन बे BPC दानायनि आन्दलन बेबो बड'लेण्डनि थाखायनो आरो एबसु हारसिं हाया एबसुआ दाना लाबायब्रा एबसुआनो बेखौबो दाबाय मोनसे ब्रान्स दाना लाबाय जेरै आबुब बेनिफ्राय आं बहाय फाउन्डार प्रेसिडेन्ट जिहेतु एबसुनि प्रेसिडेन्टआ उपेन सेक्रेटारिया रबिराम ओमफ्राय आंनि चिफ कनभेनार BPSCनि BPSC थारमाने बड' पिपल्स एक्सन कमिटि एक्सन होननाय लोगो लोगो जि नागिरो पुलिसफ्रा आंखौ एक्सन कमिटिनि दिनैसिम आंखौ हमनो हायासै सानसुमाखौ हादों जेलावबो जादों बे सानसुमा चिफ कनभेनार जाबाय उपेन थैखांनायनि उनाव एक्सपिरियेन्स मानसि नांगौ होननानै बेक खालामनानै एबसुनि प्रेसिडेन्ट बानायनो गोनां जादों माबाखौ सानसुमाखौ BPSCनिफ्राय लांदों BPSCनिफ्राय आरो जों एडभाइजारबोमोन एबसुनि कनस्टिटिउसनाव आउटगयिं प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया एडभाइजार जायो जों एडभाइजारबो BPSCनिबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बे समाव जों एबसुआव गैथ'ला बायदि आरो जों आन्दलननि मेइन स्टेरिं हमग्रा जोंनो जाहैबाय एबसुआ अर्गानाइज खालामना होयो राजा लामा होबथानाय माबानाय रड ब्लकेट सोब BPSCनि नामाव ओंखायनो बै आन्दलनखौ एबसु BPSCनि आन्दलन नाम दा एबसु BPSC नामखौ बारा लाया
दाना आंनि नामखौ हाइलाइट खालामजानो बायो नामाथाय बेखायनो बिपिसि गैया दा बेबायदिनो फैयै फैयै उपेन ब्रह्मआ 30% आवगायलांहोबाय औ थांना थासान्दि 30 बोसोर बैसोआव थैदों खम बैसोआवनो नङा बे बिपिसिखौ जों माला दाया 88आव सुजुखाटाव दादों जों दतमा सुजुखाटा गामियाव माने बेयाव फिसा खोथा सोंजागोन नामा बे उपेन्द्रनाथ ब्रह्म बेसे बोसोरसिम एबसुआव खामानि मावनाय सोर उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बियो खै बोसोर बिबान लानाय बिबानजोंथ' खोथा गैया 78 90 15 बोसोरसो कन्टिनिउ 90सिम जोंनि समाव बेसेबां लादों लाया बेजों खोथा गैया सम होनाय जाय कमिटेड अट'मेटिक बारसोमोमोन नोंसोरबादि दा आं हानाय नंलालै खिनो ओंखारदों आफाया लोमजादों मोदोम सादों बेबायदि नङा आरो बे समाव बेजों खोथा गैया न' बां गारनानै जोङो एखेबारे सयनासि जानाय बायदि जों आन्दलनबाय थायोमोन सरकारजों बेनिफ्राय बिपिसिअ दानाय समाव आं एबसेन्ट आं न'आव मानिबा खारनाव थालांदों बेहाय उपेना गावनो प्रेसिडेन्सिखौ सानैखौबो सायख'दों बिपिसिनिखौ करेन्दा आरो सानसुमा नङाबा आन्दलनखौ जों खालामनो हानाय नङा बिसोर सानैखौ आंनो नांगोन होननानै रावखौबो चान्स होआसै गावनो सानैखौबो सायख'दों बिना एबसेन्टआव सानसुमा दंमोन प्रेजेन्टआव जाहैबाय थारमाने सानसुमा दंमोन नों गैयामोन आरो आं आजावनो गोनां जाबाय बे जोंनि बै समनि खोथा आरो दा बेफोरखौ बानायना बुंदों सानगोन नोंसोरो ओंखायनो आं रायज्लायनो बालायलांलै सुंद'यै एसे बुंबावदो माबाफोर आरो एसे दा बिनि गेजेराव जों दा नों सोरखौ सोरखौ गोसोखांनांगौ होनोबा फार्स्ट आंखौ गोसोखांनांगोन उपेननि बड'फा टाइटेलखौ आं होदों बे नोंनो जिहेथु लाबोबाय बिबानखौ लानांगौ होननानै गथायबाय थिग नङा बिदि नङा थैखांनानै साननै उनाव उपेन थैखांनायनि उनाव सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ लिंदोंमोन देबोरगावआव थैखांनायनि उनाव ओमफ्राय बेनो मोनसे टाइटेल होनांसिगोन होननानै एक्जिकिउटिभखौ लिंबाय आरो सानसुमा ओमफ्राय आफादगिरिबो खालामनांगौ बिदिनो प्रदीप कुमार दैमारिखौ भाइस प्रेसिडेन्टमोन बेयो उपेननि समाव बेखौ एक्टिं प्रेसिडेन्ट बानायब्रबनायसै आरो बेनि उनावसो सानसुमाखौ बेक खालामनानै रेगुलार बानायबाय दा बेवहाय बयबो बुंबाय उमु टाइटेल सानसुमा बुंबाय आंखौ नोंथाङा बुंदोलै स्पर्टिंलि बुंबाय आं फादार अफ दि बड'स होनदोलै दोनदो होनना बुंबाय आं फादार अफ दि बड'स होननानै दोनदो होननानै बेहायनो आखाइ खबजोबाय बे समाव बिपिसिनि चेयारमेन एबसुनि एक्स प्रेसिडेन्ट बे बाथ्राखौ सारा बेनो रिजलिउसनाव थाबाय आरो बेनो जाखाबाय बे समाव जोंनि खोथानो खोथा उपेन आं सानसुमानि डाइलगानो ब्रह्मा बायखौमोन जों साथामनि आन्दलननि लेक्सारजों बेसेबांबा गोजौआव लांदों जों सानसुमाया 5 घन्टा लेक्सार होनाय रेकर्ड दं 5 घन्टा आंहा 3 घन्टा 45 होनायदों बबे जायगायाव जेराव जिखुनु प्रग्रामाव आरो ना जों माबानो जाया 5 घन्टा आंखौ दासिमबो डक्टर कामेस्वर ब्रह्म जोंनि ब्रह्म धोरोमनि गागि लिडार आंखौ गुड अरेटर होननानै बुङो एक्टिं प्रेसिडेन्ट बड' साहित्य दलेश्वर बर'आबो गुड अरेटर होनना बुंदों पाब्लिक एड्रेसाव बबेबा जायगायाव आरो आंखौ गुड अरेटर मोजां स्टेट्समेनशिप दाना मोजां खोथा बुंनो हाग्रा जों साथामानोमोन आरो जों साथामबाथाय बा रायजोफोरा सिखारला जि नावखादाव उफिनजों आंजों हाइ स्कुलनि फिल्डआव खालामदोंमोन जि अखा हादों अखा सिजानानै जों सानैनि लेक्सारखौ खोनासंजोबनांगौलै नावखाथा नोंसिनि सिमोन साफारियावबो जों थांदोंना सिमोन साफारियावबो उफिनजों आंजों हाइ स्कुलाव सतिस चन्द्र बसुमतारी हाइ स्कुल
सतिश चन्द्र सोर मिथिगौ ना नों थैत ओरैनो केमेरा लानानै गिदिंलुबाय थाबा जागोन नामा नों सोमोनसाफोरनि मानसिफ्रा सतिश चन्द्र बसुमतारीया बर' साहित्य सभानि गागि लिडार बियो फार्स्ट प्रेसिडेन्ट जानो गोनांमोन खिन्थु बै समाव बर' कसारि डिमासा इउनाइटेड थानांगौ होननानै बियो जेनेरेल मिटिङाव प्रिसाइड अभार खालामदों बासुगावआव 1952 10 नभेम्बर ओमफ्राय बिनि प्रिसाइड अभार खालामनाय मिटिङाव माबाखौ प्रेसिडेन्ट बानायबाय जयभद्र हाजो डिमासाखौ बे सतिश चन्द्र बसुमतारीया बेल' नङा जोंनि नैबे आफादनिबो सासे कन्ट्रिबिउटर बे आरो ओमफ्राय सतिश बसुमतारीखौ गोसोआव लाखिनांगौ बिसोर मदाराम ब्रह्ममोननि जुगनि मानसि गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि बिसोर शिष्य दा सिमोनसाफोरनि मानसिया बेखौ गोसोखांनानै बिनि नामखौ स्कुलखौ गायसनदों बे ओंखायनो दा आं बुंनायनि कारना बेनो सोरखौ गोसोखांनांगौ उदयचल नागरखौ आं गोसोखांग्रोबाय बिनि उनाव आंखौ गोसोखांनांगोन बिनि उनाव उपेनखौ गोसोखांनांगोन सानसुमा जों आर्किटेक्चारजों बड'लेण्ड आन्दलननि उदयचल सेप्टारा जोबनाय लोगो लोगो बड'लेण्ड फैबाय नङा होमबा दा बिनि फाउन्डारा जों प्रेमसिं ब्रह्मनि नामखौ लानांगोन गारलाबाथा बसुमतारीनि नामखौ लानांगोन गारलाबाथा प्रेमसिं नङाब्ला बे आन्दलना साक्सेस जायामोन सिंनि जेसेबां टेकनिकेल गारलाबाथामोन आरो फिल्डआव प्रेमसिंमोन उराय होनायाव मारै खालामनांगौ एक नम्बर प्रेमसिं ओमफ्राय सिलागां बसुमतारी जोंनि ओरैजाय थाबाय बालिराम बर' अलेन्द्र मोसाहारि भलुन्टियार्स फर्सनि भाइस चेयारमेन डक्टर फुकन चन्द्र बर' सनाराम बाग्लारि भलुन्टियार्स फर्सनि लिडारमोन सार दा बिसोरनि नामखौ जों लानांगोन जोङो माबाखौ लानांगोन कनकेश्वर नार्जारि आन्दलननि संग्रामखौ लाखिबाय थाग्राया कनकेश्वर नार्जारि बिनय खुंगुर बिसोरनि नामखौ लानांगोन दा उपेना भाग्यबान लामा गेजेराव थैबाय दा भगबानजों सिबिजाबाय भगबान बायदि सिबिजाबाय थानाय जाबाय आरो नर्मेलि थैयोब्ला हयथ' दाहालागै माबा माबि बदनाम जासिगौमोन राजनितियाव बे नंगौ सांघातिक भाग्यबान मानसि न'खरनि मानसिया भाग्य गैया बिमाया खिन्थु मेगन खानिमोन थाइनैबो बिनि बिमाजों आं बरागारियाव न'आ गांसेल' बिदा सासे दं रुम मोननै बेवहाय बे खान्थाल बिफां सेराव फट' दिखांजादों उपेन ब्रह्मआ मस्ट ट्रेजेडि बिदिनो मानसिफोरनि अननायजों फरायदों बियो प्रथम फरायदों बे सक्ति आश्रमाव एम इ स्कुल बे आरो दा बिसोर उपेन ब्रह्मआ एसे गिदिर आन्दलन खालामनाय जाथिनि गेजेराव सासे गरिब मानसिया फैदों दा नंखायनो बर' जाथिया अभिशाप दं खुनु जाथिनि आन्दलननि लिडारखौ गेजेर खन्दनिफ्राय लाना थाङाखै भगबाना उपेनखौ मानो लाना थांखो बे आरो उपेनखौ मानो लाना थांखो बे आंनि गोसोनि गाबखांनाय आरो जोङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जिहेतु गोनां बाथ्राफोरखौ जों मिथिनो मोनखाबाय आरो जोङो बेनिनो थालांनायखौ बे साननैसोनि गेजेराव जों आरो खनसे लाफिननो हास्थायगोन थारैनो बे अरुन ब्रह्म इउटुब चेनेलाव सारा जोंनि गेदेमाया दान्दिसे सम होनाय बेखौ जोबोद गोजोननाय मोनबाय आरो बे समाव अरुन ब्रह्म इउटुब चेनेलनिफ्राय दिनै भिडिअखौ दोनथ'नो जों आग बारायबाय गोजोन्थों जों मिथिबाय
आरो बिनि फिथाइखौ जों मोनबोबाय। दा आरो मोजाङै जोङो मोनबावनो थाखाय दा बर'फ्रा मा खालामनांगोन बेखौ एसे फोरमायदो खावलाय। दिनैनि समाव थासारियाव बर'फ्रा राजनैतिक भाबै बर'फ्रा अलखदाव दङ। राजनिथि भाबै खैफोदावबो दङ, अलखदावबो दङ। बिनिफ्राय उद्धार जागोना गोब्राब दङ। दा बिनि अल्टारनेटिभ बिकल्पआनो जाबाय ज' जानानै आन्दलन खालामो। जोंनि मोन्थायखौ मोननो थाखाय उपेन्द्रनाथ बुंलांनाय बाथ्राफोरखौ मोनफिननो थाखाय आन्दलन खालामाबा बर' जाथिया निस्थार गैया। दा बिनि थाखाय रायजो राजाया भबिसतआव सोर गोदान बिर उजिनानै आन्दलननि नेतृत्वखौ लायो दैदेननाय माबाखौ बेखौसो नेनांसिगोनलाय बेखौ रेडि जानांगौ दा। रेडि जानांगौ आरो बै नेताखौ सापर्ट खालामनो थाखाय बेनो आंनि जोबथा बर'नि गोजोननि थाखाय मोजां मोनसे मेसेज होनांगोन आरो ना बे